जोंनि 22 नं कक्लाबारि समस्तिया मोनसे बिराद प्रेस्टिजियास मोनसे समस्ति आरोखि दा खोथाया जाहैबाय मा जोंनि समस्तियाव धीरेन बर' सार बिथाङा बिटिसिनि सासे सागानगिरि बिटिआरनि सागानगिरि लोगोसेनो प्रमद बर' सार बिथाङाबो बिटिआरनि सासे सागानगिरि दा बिथांमोन सानैखौ जोंनि समस्तियाव दैथायहरदोंमोन दैथायहरनायनि उनावहाय जोंनि समस्तिनि रायजो राजाफ्रा माखासे कुइसन खालामदों जे बिथांमोन सानैखौ जोङो सनमान होयो बिटिआरनि सागानगिरि हिसाबै खिन्थु खोथाया जाहैबाय मा जे जोंनि समस्तियावहाय रावबो बिजाथि गैया नामा जोंनि समस्तियाव बिटिसिनि सासे केन्डिडेट जानो थाखाय रावबो माने फिटेड मानसियानो गैया नामा बेबायदि माखासे खोथा बुंनानै बिथांमोना आंखौ खावलायदों जे नोंनो जोंनि समस्तिनिफ्राय लकेलनि सासे केन्डिडेट महरै गसंनांगौ बे खोथाखौ बुंदों आरो खावलायनाय लेखा आं गसंनाय जादों खिन्थु जोबथारनायाव नुबाय आरो गोबां रायजो राजा जोंनि इन्टेलेक्सुयेल बिथांमोनाबो आंखौ खावलायबाय जे जोङो समस्तियावहाय साथाम केन्डिडेट जायोब्ला जोंनि देरहानाया फेलें जागोन जोबोद दुखुनांथाव जागोन दा ओंखायनो नोङो मोनसे थार सिद्धान्त ला मोनसे थार थांखि ला जे मा खालामनाया मोजां जागोन बिनि उनावहाय आंबो सिन्था खालामदों जे खोथाया नंगौ नंद्राया नङा दा ओंखायनो नों सिन्था खालामबाय जे आङो जुदि नमिनेसनखौ बोख्लायनो गोनांबा दा बोख्लायनायनि उनावहाय आंनि खामानिया मा जागोन आरो आं मा मावनांगौ बेखौ आङो गोबां सिन्था खालामदों सिन्था खालामनानै नुहुरबाय दिनैनि दिनाव बिटिसिनि रायजो राजा बिथांमोना बिटिसिआव मोनसे सोलायनाय लुबैदों मोनसे चेन्ज लुबैदों बिटिसिआव मोनसे गोग्गो सरकार नांथारगौ होननानै दिनैनि जोंनि इयुन जोलैफ्रा गोबाङानो होख्रावदों होसिख्रावदों बुंदों रायजो राजाफ्रा लुबैदों दा बेखौ नोजोर होनानै आं सिन्था खालामबाय अब्ला आंबो दिनै बिटिसिआव सोलायनायाव बा गोग्गो सरकार दानायाव बाहागो लाथारनाया मोजां आरो बिहोमा होनाया मोजां आरो नुबाय रायजो राजाफ्रा दिनै लैहोर लैहोर फैनानै प्रमद बर' बिथां सारखौ हेफाजाब होनो आवगायबोदों इउपिपिएल हान्जाखौ गोबां रायजो राजाफ्रा सरकाराव फैनानै गोदान सोलायनाय लाबोनांगौ बे खोथाखौ बुंदों दा बेखौ नुनानै आंबो नैबेखौ थिरांथा लादों जे आंबो इउपिपिएलआव थानानै बिटिसिआव मोनसे गोग्गो सरकार आरो मोनसे सोलायनाय लाबोनायाव मदद होथारनांगोन आं प्रमद बर' सारनि दैदेननाय इउपिपिएल हान्जायाव जइन जादों आच्छा नोंथाङा माबायदि फिल जादों दा बेयाव इउपिपिएलआव हाबनानै आं गावखौनो जोबोर गोग्गानाय मोन्दों दिनै रोजा रोजा इयुन जोलैफ्रा यां जेनेरेसनफ्रा आंखौ साबायखर बावहरदों खोब मोजां सिन्था खालामदों नोंथाङा वेलकाम नोंथाङा जोंनि बिटिसिनि गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठी गुबुन गुबुन माने रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावनो आवगायबोनांगौ बे खोथाखौ बिथांमोना बुंदों ओरैनो सरकारखौ सोरखौ दागोन बायदि ना नोंथाङा सरकार दागोनखौ नोजोर होनानैनो आं दिनै इउपिपिएल हान्जायाव जइन जादों दिनै गोबां समस्तिफोरनि माबाखौबो स्टाडिखौबो आं खालामदों रायजो राजाफोरजोंबो सोंलायनाय जादों बबे बबे समस्तियाव सोर माबायदि बेसेबां दावगादों दा बेफोर गासैखौबो नोजोर होनानै नुहुरबाय जे फैगौनि बुब्लियाव इउपिपिएलआ सरकार दानो थांगासिनो दङ आरो बिथां प्रमद बर'आ बिटिसिनि सासे चिफ जानो थांगासिनो दङ बेयावनो गोग्गानायबो मोनो दा बिथाङा प्रमद बर' सारा जोंनि 22 नं कक्लाबारि समस्तिनिबो सासे बिजाथि निस्सय बिथाङा देरहालांनायनि उनाव जोङो जोंनि समस्तिनिफ्राय सासे चिफ मोननो हागोन